इदि खिथिलायनायनो मा बुस्थु बे नोंसोरथ' रावबो सिनाया बे मा बुस्थु दे सिनायोबा खिथाहर कमेन्टआव लिरनानै नै गरमदो बिखिनिल' जावनो हाबाय जोङो गैया मा बुस्थु दे बियो मा होननाय मा बुस्थु नों सिनाया रायजोफोरा सिनायोना सिनायोबा खिथाहरलाय नै प्लास्टिक लानाय बेयाव नै राननो होदो माहाय लफाबो दे रानदो जोंनिया इनो 10ताल' हरदोलै मासे मासे रानगोन मोनबानो जावबाय थानो मा गिदिर गिदिर खालामनानै माबा गोथावखा बिदिबालाय बोरै रानगोन दे लिंनाय लामारा राननो रोंला सासेया नांलानो जोंनिया माहायल' होनबायना अ लदासो लदा मा इदि सोनांगौमोननो दे सै जों सै मानैब्रा मासोरनियाबा माथाम बिरजोंनिखौ महा दिंगोन आरो ल'खौ फिनलायबाय नायलाय नै आरो ल'खौ फिनलायबाय मा जागोनलै बिदिबा आं हासो लाग्रा